17 बोसोर बैसोनि फरायसा एन्ड्रेल मुसाहारिया मोन्नैबो किडनिया गाज्रि जानानै फाहामथाय लागासिनो दं। दुखुथिया नखरा सरकार आरो रायजो राजाफोरनिसिम मददनि आरज गाबहरदों। तामुलपुर जिल्लानि पाटकिजुलि हरतला गामिनि अनुकुमार मुसाहारि आरो मारियाम मुसाहारिनि 17 बोसोर बैसोनि नैथि फिसाज्ला एन्ड्रेल मुसाहारिया मोन्नैबो किडनिया गाज्रि जानानै आथिखालाव जोबथा फाहामथाय डायालिसिस खालामगासिनो दं। थाखो 10 नि जोबथा आनजाद लिरखांनाय समनिफ्रायनो मोन्नैबो किडनिया गाज्रि जानानै डायालिसिसनि गेजेरजों फाहामथाय लागासिनो दं एन्ड्रेल मुसाहारिया। सोरबाफोर सुबुं अनफावरिया बेरामि एन्ड्रेल मुसाहारिनो गावनि किडनिखौ दान होनो गोसो दंब्ला 7099102530 नङाब्ला 7896672319 मबाइल नम्बरनि गेजेरजों सुलाद लानानै मदद खालामहरनो हागोन होननानै दुखुथिया नखरनिफ्राय फोरमायहरदों। आं श्री राजु मुसाहारि, आंनि गामिया पाटकिजुलि हरतला, दायो तामुलपुर डिस्ट्रिक्ट। गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलनि साफ्रोमबो मावथि लोगोफोरखौ साबायखर बावो आंनि न'सिम नोंथांमोना नुजाफैनायनि थाखाय। नोंथांमोनखौ खावलायनाय एबा हांख्रायनायनि थांखियानो जाहैबाय आंनि आदानि फिसाला, नैथि फिसाला एलड्रिन मुसाहारि, बियो बैसोआ 17 बोसोरल' जादों। दाख्लै बावैसो बियो मेट्रिक आनजादखौ सेकेन्ड डिभिजनाव उथ्रिनो हादों। बिथाङा गावनि किडनिनि मोन्नैबो किडनिया गाज्रि जानायलाय बियो दा सिकित्सा लाबाय दं। दा बेनिखायनो आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनो सानो जोंनि रायजो राजा, बिमा बिफा, बिदा फंबाय, बिनानावमोनखौ सोरबाफोर बे उन्दै गथ'खौ फोथांनानै लाखिनायाव सोरबा किडनि होनानै बिनि जिउखौ दान होफिननो सोरबा आवगायबोयोब्ला आं जोबोद मोजां मोनगोन। मानोना न'खरनिफ्राय जों नाजादोंमोन, नाथाय बियो साक्सेस जादिया। बेनिखायनो रायजो राजाखौनो आं खावलायनो हास्थायो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों सोरबाफोर जुदि अननानै बे उन्दै गथ'खौ फोथांनानै लाखिनायाव हेफाजाब होनो आवगायबोयोब्ला आं गोजोननाय मोनगोन, बेखौनो आं खावलायनाय थाबाय। फन नाम्बारा वाट्सएप दङ 8402008343। बे नाम्बारावहाय आंखौ कन्टेक्ट खालामनानै सावरायनो हागोन बेनि सोमोन्दै। जोङो गुवाहाटी एक्सेल केयाराव लांनाय जादोंमोन। गिबियाव जों बे डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालावनो सिकित्सा खालामदोंमोन, नाथाय बे रोखोमनि बेयाव सुबिदा गैया। बेनिखायनो बिनिफ्राय बिथांखौ रेफार खालामनाय जादोंमोन। जों इमारजेन्सि अबस्थायाव बेखौ एक्सेल केयाराव लांदों। मेट्रिक आनजाद जोबनाय लोगो लोगो बियो हस्पिटालाइज जादों आरोखि। बेनिफ्राय डक्टरा बुंदों बेहा किडनिया मोन्नैबो डेमेज जाजोब्बाय, दा उपाया सोलायनायनि बादै जेबो गैलिया। बेनिखायनो दा सोलायनो थाखाय जोंहा जेबो उपाय गैया। बिमा बिफा आरो जोङो न'खरनि खैजन मानिखौ टेस्ट खालामदोंमोन, नाथाय होनो हानाय अबस्थायाव गैया। बेनो आरो सोरबाफोर अननानै आवगायबोयोबा जों गोजोननाय मोनगोन आरो बे गथ'खौ फोथांनानै लाखिनायनि थाखाय।